हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय ओमफ्राय नै दिनैहाय 17 थारिख जानुवारिनि ओमफ्राय मागोनि 1 थारिख ओमफ्राय बिथिं बिराद खुलुमलायो जोंनिथिंथ' बैसागुआवसो खुलुमलायो बिथिं मागोआवनो खुलुमलायजोबो आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोङो दा आरोबाव मोनसे बे जों गामियावनो फाख्रि नङा माबा धुप बिफांनो बेवहाय गणेशनि महर लानाय आरोना ओमफ्राय बेयाव गणेश मन्दिर खालामना दोनबाय आरोना बेयाव जों खुलुमहैनो नागिरदों माने बेदिनखालि खुलुमजोबोनो आरोना आंबो सिगां थानायाव बे समाव मोनफेराखैमोन नालाय ओमफ्राय एबारसो मोनफेरबाय गणेश फुजायावथ' जाखायो जानाया ओमफ्राय नैबे दिनैनि दिनावबो माने बेयाव खुलुमजोबोनो आरोना प्रसाद होयो फुजा खालामो ओमफ्राय लोगोआव शिब मन्दिरबो दंफायो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था जों बेयाव दा खुलुमहैनो नागिरदों जोंथ' फार्स्ट टाइम बाबुजों आंजों बिदिनखालि बेयाव खुलुमनाया जोंहा दिनै ओंखामखौबो न'आव जानाय जानाय नङा जोंहा मिस्टारनि बिबथैमोनहा ओंखाम जानो लिंदों बे जोंनि न' खाथियावनो ओमफ्राय जोङो दा न'आवबो थांफिननाय जानाय नंला ओंखारबोखाबाय खनसेनो मन्दिर खुलुमनानै ओमफ्राय बिसिनियाव थांसै आरोना ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना मोसानो सोलोंदों नै गामिनि जोंनि गामियावहाय बाथौ फुजा नङाबा गणेश फुजायावहाय बिदि मोसानाय दं होनदों आरोना ओंखायनो बबे मोनसेयाव मिथिया खिन्थु मोसानो सोलोंदों आरो ओमफ्राय आंहाबो मोसानो गोसो जादोंमोन खिन्थु जानाय नंला बाबुनि थाखाय ओमफ्राय फैनानै आरामसे गाइखेर लोंबाय जों दिनै स्कुल खुलिबाय नै 18 थारिख ओमफ्राय बाबुआ देलायखांजोबना भिडिअ खालाम होनलायो आरोना दाथ' आराम थांनो नागिरदों नै गाबलाना बाबु बिदि गाबो सोरबा है बाबुमोन फैगौमानि आं नैबे सान्दुङाव दसे थानोसै ओमफ्राय आं ओइ दख'ना गांनैखौ सुदों जा मेंबाय सुनायावनो दैयाबो ओरैबायदि गुसु खर' लोबनायाव आंखौ खुगाखौल' नुबाय आंथ' सिगांजों लाबोना सुयोना ओमफ्राय नै इदि जरावल' माबानाय जायोना दैया गोलैनाय जि साखादों बे जराव दाबो बोरैबा मोनदों ओमफ्राय दा र' ओंखायनो सान्दुङाव दसे थानाय जाबा आराम मोनगोन बिसोरबो बिथिं थांनायखाय आं सानदोंमोन बाबुखौ बुरखायनानै आथिं आखाइ सुनानै फुथुसिगोन उन्दुखासिगोनबो बियो एबार फैबा मेथाइ जाखांबाथाय आराम माबानानै फुथुनांसिगोन ओंखामखौ दहाय जादों बियो ओंखाम गोजांखौनो जाबाय स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम बिनानै गोजांखौनो ओमफ्राय ओंख्रि गुदुं आरोना ओमफ्राय जाहोबाय ओमफ्राय दिनै ओरैबायदि गाबदों बाबुआ स्कुलाव फार्स्टनिफ्रायनो जिरायनो होननायाव जिराया मामि जिराया होननानै थाबाय थादों ओमफ्राय बेयावनो मास्टारफोरा हाबनायाव मास्टारा बामनानै माबा माबि रायलायनानै माबानायाव गाबाखैमोन आरोना आराम मास्टारजों बामजाना थाबाय ओमफ्राय आं बेयावनो खारबो खोमाबाय आरो नङाबा बांसिन बिमाफोरखौ माबाबा बांसिन माबायो नालाय ओमफ्राय उनावहाय गाबबाय थिगसे गाबदों खोनाबाय थादों आरोना जोङो ओमफ्राय मास्टारफोराबो थेवबो गाबदावबानो माबाबा बिसोरबो गाबबानो माबायो होननानै सानगोन ना ओंखायनो बिसोरबो लाबोआखै ओमफ्राय आंबो थाङाखै आरोना बिसोरनो लाबोआखैबा आं मारै थांनो होननानै आं थाङाखै आरो बिदि गेटखौबो खुला दोनखाया माने दरखौ आरो बिदि थांदावखानाङाबो बिमाफोरखौ बिदि थांबा बिसोरबो माबायो होननो हाया मानो हाया मोनो गथ'फोरा होमबाना बांसिन माबा मोनो गाबनानै बिमाफोरखौ लांफैगौबा जाखायो नालाय गथ'फोराथ' ओमफ्राय दा सान्दुङाव दसे थाबाय थाथ'नोसै आङो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था नै दिनैबो गाबबावदोंमोन बाबुआ न'निफ्रायनो फैया होनना गाबबोदोंमोन खिन्थु दा गाबगाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै नोंथांमोना जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय